नोंथांमोना बिथांनोनो भट होनानै देरहाहो। जों बयबो बेनि फिथाइखौ मोनजागोन सानसे। बिखेखकरि होथार दे आइजोफोर। नारि जाथिफोरनि थाखाय बिथाङा खुन्दुं नांगौ, खुन्दुं होफैगोन। माबा बेसाद नांगौ, तातसाल नांगौ, सेलेपे हेलेपेनो माबा फैसा नांगौ, सिलाय मेसिन नांगौ, फिसाय मोनिफोरनि थाखाय माबा मोनसे नांगौ, फिसाय होनो हागौ। आं दाथिनानै बुङो, सिन्था खालामथारनाङा, भटखौल' होनानै देरहाहो। बेखिनिखौनो बुंनानै आं जथ'नाय जाबाय। माबाफोर बुंनांगौ दं नामा आइजो नोंथांमोना? बुंनो हागोन, आं जथ'बाय दे। गोबां बिजाथिफोरानो इलेकसननि समाव बेफोरबायदि बुङो, नाथाय देरहालांबा बावगारलाङो। लंकायाव थांबा राबन जायो। साराबो इफोरबायदि जायाथ'। मेन्देला। ह सार, गुबुनफोरनि बेलायाव जाब्लाबो बे सारनि बेलायाव बेफोरबायदि जानाय नङा। आं दिनैनो बुंखानानै दोनो, दा बावैनो नोंथां आइजोमोना आंनि आखायाव एप्लिकेसन खोलैनानै दोन। एप्लिकेसन होननायखौ बुजिद'? आर'ज बिलाइ खोलैनानै दोन। गासैबो आइजोफोरनोनो, सिख्लाफोरनो होनाय जानाय नङा दे, गाज्रि दामोन। 50,000 50,000 राननानै होनाय जागोन। बाथ्राखौथ' जों बुजिबाय। दा बर'नि गेजेरावनो सोरबा बिजाथिफोर ओंखारबावोबा जों सोरनो होनो? सोर सासेनो होनो? बिजाथियाथ' साननांगौ जेबो गैया। बिथांनि अनगायैथ' सोर बर'फोर दङ? सोरबा सासे होदोंमोन, रिजेक्ट जाबाय। दंना माखौ गिदों? जेबो सिन्था खालामनाङा, बेखौल' बिजाथि होननानै साननानै ला। जोंनि गेजेराव मानो गावजों गाव दानलाय सुलाय जायो? नोंसोरबो बेफोरबायदि खालामगोन नामा? माखौ बुजिदों? बिटिसि माने मा? बियावनो बुथारलायनाय, टियावनो थैलायनाय, सियावनो सेथारलायनाय। बर'फोरनाव कालसारानो दंखायो, जारिमिनावबो दं गावजों गाव देथारलायनाय। फरायफेराखै जारिमिन? बेबायदि दानलाय सुलाय जायोब्ला भट सट होनाय नङाहाय जों। जागोन जागोन, सिन्था खालामथारनाङा, आं दंना, सार दं। बिदिब्ला जों सिखारबाय सार। अ दे दे, खुलुमबाय। खुलुमबाय। भटखौ होथार दे, देरहाथार। सब थिगैनो दं, सिन्था खालामथारनाङा, जों दंना, सार दं। दे खुलुमबाय। ও মা, মা। খুৰা, নমস্কাৰ। আহা, বহা। খুৰা, অলপ খাই যাং দে। কিনো খাবি, গেলা না পিয়ৰ? পিয়ৰ খালি পেটলা হয়, গেলাকে খাং দে, চেংৰা মানুহ থাকবা লাগবতো। হ'ব, গেলাই হয়। অ মাজনী, মাজনী অ। অ গৈছো। অ বটল লাগে বোলে। অ গেলাকে আনাচোন এক বটল। কৰনো বাপু তই? মোক চিনি নাপা? মই মেণ্ডেলা, I am Mandela. খুচৰা পইচাৰ পৰা ডাঙৰ নোট লোকে মোক চিনি পায়, আপুনি কি চিনি নাপায়? হা, আপুনিও খাওক অলপ। দিয়া অলপ ঢালা। দাদাক আজিহে প্ৰথম দেখা পালো। ময়ো তোমাক আজিহে দেখা পালো, প্ৰথম দেখা পোৱাতে। আচ্ছা, আপুনি কি ক্লাছত পঢ়ানো? ক্লাছ 10। পঢ়াত খুব ভাল, একবাৰো ফেইল পৰা নাই। ৰন্ধা বঢ়াতটো আৰু ক'বই নালাগে, expert. I am also graduated, মানে BA পাছ। মই চাকৰি পাইছিলো নহয়, মই চাকৰি নকৰো। চাকৰি মানে মাটি বিক্ৰী, মই এইবিলাকত নাই। মই পি এ হ'ম। পি মানে পইচা, এ মানে আৰ্জা, মানে পইচা আৰ্জা। বিয়া হোৱাৰ পিছত মই বিয়া পাতিম। ক্লাছ 10ত পঢ়া হ'লেও হয়। ভণ্টিৰ নাম কি? বৰষা। I see, beautiful name. মোৰ মাজে মাজে ইংলিছ ইনক্লুডিং হয়। ভণ্টি বড়ো মানুহ কি ভাবানো? কিনো ভাবিম, সকলো মানুহ একে সমান। দেখিছা মোৰ ছোৱালী সকলোতে এক্সপাৰ্ট। কথা কোৱা, কাম কৰা, পঢ়া শুনা আৰু এই ভটনা কৰা চবতে এক্সপাৰ্ট। হয় খুৰা হয়, মই যিখিনি বিচাৰিছো চবেই আছে। মই কি কাৰণত কৈ আছো আপুনি বুজি পাইছো না খুৰা? বাবা, মোক পইচা লাগে। কিহৰ পইচা? মোক এতিয়াই পইচা লাগে। নাই নাই, পইচা নাই। ভণ্টি, তোৰ লগত কিমান পইচা আছে দে? কিমান লাগে মোৰ পৰাই লো। তোৰ পইচা মোক কিয় লাগে? তৰি পইচা নোৱাৰো কি তোৰ আৰু মোৰ? পইচাত কোনো চাপ নাই। তোৰ হাতত থাকিলে তোৰ, মোৰ হাতত থাকিলে মোৰ। এইটো অলপ মাত্ৰ হাতৰ ময়লাহে। পইচা হাৰচা আৰু বড়ো কোনো চিন নাই। ইণ্ডিয়া। তই কৰ মানুহে? কিয় আহিছ ইয়াত? বাহ, তেজৰ গৌৰৱ। অ' আই, দিয়া আই, দিয়াহি। ল, মোক কিন্তু ঘূৰাই দিব লাগিব দেই। খুৰা, ময়ো যাম দেই। আপুনি এইখিনি খাওক, মই নোৱাৰো আৰু। মই যাম। পইচা লওক, পইচা কাৰ হাতত দিম? পইচা কাই ল'ব? ভণ্টিয়ে লওক। দাদা, এইটোতো 100 টকা, এইটোৰ দাম 15 টকাহে। লোৱা লোৱা, এইটো 100 টকাহে। মোৰ লগত ক্ৰ ক্ৰ পইচা আছে। খুৰা যাম দেই, ভণ্টি যাম। ৰ'বাচোন বাপু, তোমাৰ বহুত পইচা আছে নেকি হে? ইতালৈকে গমে পোৱা নাই। আছেতো, মোৰ লগত বহুত পইচা আছে। যাম দে খুৰা। হাৰ চাবিলাকে মন বিক্ৰী কৰে। তহঁতে কি বুজি পাবি বাপু? আমি মদ বিক্ৰী কৰি গাখীৰ খাওঁ আৰু তহঁতে গাখীৰ বিক্ৰী কৰি মদ খোৱা। ঐ দাবলা, न' दंना गैयालै? ओंखारबा। अ सेंग्राफोर, नोंसोर फैदो हामथारदों। आं गावनो नोंसोरखौ लोगो हमहैनोसो गोनांमोन। जोंखौ लोगो हमनो माने नों नमिनेसनखौ बोख्लायनांगौ, उइद्र' खालामथारनांगौ। हा, बे गणतन्त्रआलाय मा मानि हेंथा? सोरा हेंथा होनायनि मोन्थाय दं? हा, गणतन्त्र? जोंनि बिटिसिआव गण माने सुबुं, तन्त्र माने माने तन्त्र। नों तन्त्रनि था। बेबायदिजों जाया। नोंसोरा खोन्था फोरों, आं देग्लाय गेलेथारगोनानो। ओइ दाब्ला, सिनायाखै? बे जम बुस्थुफोरजोंलाय मानि खेला? बोख्लाय बोख्लाय बोख्लाय। थामसा नङा, दानो होख्लायथारगोन आं। नमिनेसना बोख्लायबा बोख्लाय, जिउखौ जुदि नांगौब्ला नमिनेसना बोख्लाय। बे जोंनि लास्ट वार्निं। Let's go. अलफोर। सोरमोन बिसोरलाय? सोरमोन? सोरमोन? मथलबा बेलेगमोन नोंनिया। मा मथलब बेलेग जाखो? आं थैब्ला गुबुननियाव ब्लद थांनो। गावनि गोसोआ गाज्रिखायनो मालायखौ बेबायदि सानो बियो। मथलबा जुदि गाज्रि नङामोनब्ला मानो हमथाबोयो? थैजानो लुबैदों दाबो खारस'नाय सोरनियावबा। थ' गाव गाज्रिखायनो मालायखौबो थाब थाब गाज्रि नङो बियो। सेंग्राफोर, नोंसिनि रागा जिगाबनि अर ब्लावजोंनानै स्रोब गोमोरफिनो। जों जाबाय बन्थ'नि अर रोहो रोहो। नायनि। हेल' मेन्देला, बेबायदिजों जानाय नङा। फर्स दानांसिगौ। मोजां मोजां सेंग्राफोरखौ बुथुम, एसे गरम गरमखौ। आन्डारग्राउन्ड दोननांगौ, आन्डारग्राउन्ड। नों सेंग्राफोर बुथुमनानै आंनिसिम लाना फै। अ दोनबाय। अ मेन्देला, आदै फै। हा, सेंग्राफोरनि खौराङालाय माथो जाखो मेन्देला? सेंग्राफोरनि खौराङानोथ' जादोलै आदै। माबा आथिखालनि सेंग्राफोरा आवमासो सोबजायोना। सिख्लाफोरजोंसो सोबजायो। मा दुरबल दुरबल गोमो गोमो आमाव आमाव लहरथय लहरथ'। बिसोरजोंलाय मा फर्स दानो सार? दालाय माथो खालामबावनो? माथो खालामनो माने आं एसे डेन्जारखौनो सानबायमोन सार। मा डेन्जार? फैलाखौ लाबोआबा जानाय नंला सार। फैला? नोंहा फोथायनाय दंथ'? 100% सार। बियो दानथारनाय सिथारनायखौबो आं मोजाङै मिथिथारगौ। एम्फौफोरखौ बुथारनाय बायदिसो बिथांनि थाखाय मानसि बुथारनाया। नाथाय आइ माइनावा बेफोरखौ जेबो दासानसैलै सार। नों आंनो 2 लाख रांल' हरदो, फैलानि मार्डार केसखौ फादार केसाव खालामना लाबोनांगोन। आरो खोनानो मोन्दों हानिफ आलियाबो मोसौ फान खावनानै जेलाव दंहैयोनो, बिखौबो बख'ना लाबोनांगोन। लाबोनानै जों जोंनि खामानियाव बाहायफैनांगोन। बिसोरनिफ्राय भट मोननायनि लामाखौ स्रां खालामनानै लाखानांगोन। जागोन मेन्देला, नों जाखौ मोजां मोनो बेखौनो मावदो। नै मेख्ल', नों ओरै फै। मानो आदै? नों गाबोननिफ्राय लंपेन्ट गानदो आरो पिस्टल गंसे ला, आंजों खिथु खिथु थांफानांसिगौ। सार বৰ ভাল মানুহ দেই, এনেকুৱা আমাৰ কামত অলপ সহায় কৰিলে আমি ভাল লাগে। থেংকছলোৰ ছাৰ, থেংকছলোৰ। ছাৰ এইটো এডভান্স, আৰু কেইদিনমান পিছত 2 লাখ দি আছো। লওক ছাৰ। নালাগে নালাগে, হ'ব হ'ব, ৰাখক ছাৰ। ন ন। অ তৰা। ছাৰ। এফালে আহা। ওলাই দে। साला बासिलि। साला सुवारा थानानि दालि ओंख्रि जायै जायै फुंलायना दंलै। थौ साला बुरबक, आंसो बासायबाय नोंखौ। थौ। जाऊ दे बायदेव। ओइ थांसैलै आदा, ओइ जांलै। मासि लांदांलै मेन्देला। आं नङाबा थैगौमोन साला। गोबावथार जाबायमोनलै। ए दुनिया इमान बर'आ सेबा। दाब्लाजों थाफायोब्ला आंहा जेबो जानाय नङा। आं माबा मोनसे बेबस्था लानांसिगोन। मलाय बिरिखाबो माने तोर ছোৱালী आছিনা নাই দে। বাবা নাপায় দে, নাপায় নাপায়, এইবিলাক ক'ব নাপায় দে বাবা। হা নাপায় দে, নাপায়। হা তোৰ ছোৱালী আছে যদি মই বিয়া কৰিলো হয় নহয় বাবা। এই হাফ পেন্ট পিন্ধি মোৰ ছোৱালী পুহিবি বাবা না? বেবাইদিয়া এরকম বলবেন না বাবা দে, আল্লাহ তোমাক মাফ করবেন না বাবা দে। লং পেন্ট আছে তো, মই পিন্ধাহে নাই। ক'ত আছে বাবা লং পেন্ট? ঘৰত আছে, এইবিলাক বাকচত থৈছে। বাহিৰৰ আহিলে এইবিলাক নিপিন্ধি নহয়। বাবা আল্লাহ এইরকম করবে না বাবা দে, আল্লাহ তোমাক মাফ করবে না বাবা দে। মানে ফিসা শালা। এই বাবা কি কি বলছে বাবা? গাঞ্জা জাগরানি ফিসা। এই কি বলছে বাবা? I গুরু খাওয়ার যা। এই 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 এইরকম বলবেন না বাবা দে, আল্লাহ তোমাক মাফ করবেন না বাবা দে। তই জ্বালা জেলতো মোৰ লগত আছে, আৰু বাহিৰতো মোৰ লগত থাকবা খুজিছে। দাড়ি সারি ফুরাই দিম। বাবা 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 আল্লাহ তোমাক মাফ করবেন না বাবা। আল্লাহ সাল্লাহ নাই আমার, আমার বাপ আছে বাপ খালামনাংसिगोन। এটা ধর্ম বেলেগ বেলেগ হলেও আল্লাহ ঈশ্বর একে দে বাবা দে। একে হলে বাতু তো কিয় খুলুমবাই নকরে? কি বলছে বাবা? বাতু তো কিয় খুলুমবাই নকরে? বাতু খুলুমবাই কি বলছে বাবা? বাতু কিয় হেওয়া নকরে? একে বাবা আমার আল্লাহ বেলেগ আর বাতু বেলেগ। তোর এটাই বলে কৈছিল দেখোন। হলে এটা ধর্মর নিয়ম বেলেগ বেলেগ বাবা। ধর্মর নিয়ম শালা 50 জনের লগিন বিয়া করবা পারা ধর্ম তো ধর্ম হয় নাকি? এ বাবা হয়তো আমার পরম্পরা বাবা, আমার পরম্পরা আমার আল্লাহ দিছে। এই কারণে তোর ছোৱালী তো 5টা দিমু গো। না বাবা এরকম বলবেন না বাবা দে। হ্যাঁ তোমার বড় বিলাকৰ এইরকম নিয়ম নাই না বাবা। মোৰ ছোৱালী আছে, দুটা ছোৱালী বিয়া দিলো, এতিয়া 16টা আছে নেকি ঘৰত? 16টা আছে দে। 16টাৰ পৰা মোক এটা দিবা নোৱাৰা নেকি? না বাবা, এরকম বলবে না, আমার নিয়ম আছে তো, আমার নিয়ম আছে। কি নিয়ম আছে? এই কি বলবেন বাবা, এই ওখরা ছেলের লোক পাইছে তো। फैला, नों इलेक्सन गेलेनो गोसो दंना गैया? गोदाव सोराव इलेकसन गेलेलाबायनोब्रा। बे सोखो मोखो मुलुगाव नोंबो सोखो मोखो जानो गोसो दंना गैया? क्र क्र आरजिनायनि मिजिं दंना गैया? मालायफ्रा क्र क्र आरजिबाय, बिटिसि नि फैसाखौ लुथिजोब्बाय, नों लुथिनो गोसो दंना गैया? नों माइनावखौ हाबा लानो गोसो गैया? माइनावखौ स्करपिअ लानायनि गोसो गैया? स्करपिअआव माइनावखौ लाबथिंनो गोसो गैया? ताला ताला तिन ताला लुनो गोसो गैया? जुदि गोसो दङब्ला बावैनो नमिनेसन होदो आरो इलेक्सन गेलेदो। आं दंना, नैबे मेन्देला दं, मेन्देला एक्टर गाजोला हिनजावजो जोद्ला जानाय। মই অলপ অলপ বুজি পাইছো, ইলেকশ্যনৰ কথা কৈছে তো। ইলেকশ্যনৰ কথা কি কৈছোনো বাবা? ইলেকশ্যনৰ কেণ্ডিডেট হ'ব লাগে, নমিনেশ্যন দিবা লাগে। ফেইলাহে, আমিও আছো দে বাবা, আমিও আছো দে। এই অঞ্চলত যিমান মুছলমান মানুহ আছে, আমি এই পদত চব আনিম দে বাবা। আৰু এই আমাৰ চিংলিমাৰ এৰিয়াত যিমান বাংলাদেশী আছে চব ৰাতিৰ ভিতৰত দে ভাৰত বাকী বনাই আমি এই পদত আনি বনাই দিম দে বাবা। হা, কিন্তু আমাক চাবা লাগব দে বাবা, আমাক চাবা লাগব। এই লংকাত যে ৰাৱণ হ'লে নহ'ব দে বাবা, আমাক চাবা লাগব। চাব চাব, মই MCLA হ'ব। মেণ্ডেলা ঈশ্বর আল্লাহ থৌ। আল্লাহ তোমাক সহায় কৰিব দে। आफा आफा, मा जाखो? एबारनि इलेकसनाव फैलायाबो केन्डिडेट महरै गसंदों। मा? नंगौ आफा, बिनि हानजाफोरा दिनै रेलि खालामदों। फैलाया केन्डिडेट जादों, रेलि खालामदों? नंगौ आफा, गोबां मानसिफोरनि सापर्ट मोनदों। नों जनायानो मोजांसै आफा। माइनाव फैला सुवा साला, आं थाखा गारनानै बायख'नानै लाबोदों, आंखौनो थगायबाय बियो। आंनियाव जानानै आंनियावनो खिनो नागिरदों। र' लन्थिबारिना थिगैनो दंथ'? औ दं। आदसा, बेसेसो भट दं बेयाव? गासै 700सो दङ। जोंनि जाजोबनांगोन मेन्देला। मेन्देला। हेल' दाब्ला। मेन्देला। आं मेन्देला बुंदों। য'ত টাকা আছে ত'ত मेन्देला আছে। नों आंजों मा पात्ता मोननोब्रा आदै? अ नों सोमोदों नङासै? नों जुदि लाजियाब्ला नों उइद्र' खालामनाया मोजां बावैनो। अ साला सुवारफोर। र' नायनि आं। ओइ बेख्ल' ओरै फै। मा सार? बै सेंग्राफ्रा बहा थांदों? ओइ केम्पेनाव गिदिंनो थांदों सार। अ बिसोरखौ लानानै हा बै फैला मेन्देलानि इलेक्सन अफिसखौ बेख्रुबनानै फै। साव आरो मानसिफोर दंब्लाथाय बुथारनानै फै। जागोन सार। गोख्रैनो। अ बर'खा बर'खा भन्ति आसाना खर'। আহা দাদা, বহা। পিছে দাদা কি খাবা, পিয়ৰ নে গেলা? মোক লাগা পিয়ৰনো ক'ত পাম? একচুৱেলি মই আজি খাম বুলি আহিছিলো, কিন্তু তোমাক দেখি। কি হ'ল নকলা যে? আহ আজি নালাগে দে, তোমাক দেখি খাৱাহেন পালো। ধেৎ, দাদাই যে কি কয়। আচলতে বৰষা, আজি তোমাক বৰ ধুনীয়া লাগিছে, আৰু যদি বড়ো দখনা পিন্ধিলে হয় ধুনীয়া লাগিলে হয়। ইছ, মিছা কৈছা দিয়া, মা কচম, মই কাণত ধৰি কৈছো, আজি তোমাক বৰ ধুনীয়া লাগিছে। আচ্ছা ভণ্টি, এইবিলাক বাদ দিয়ক, তোমাৰ আজি কি অভাৱ হৈছে? দাদা, আপুনি নিজে কেণ্ডিডেট নহয়, ফৈলাকহে কিয় কেণ্ডিডেট হ'বলৈ দিছে? ইছ ইছ ইছ, আবৰে, এইটোৱে পলিটিক্স। আজিকালি MCLA কৈ PA বেছি পইচা পায়। ফৈলায়ে যদি MCLA হয়, মই PA হ'ম। স্কুল।